नायगिरि नोंथांमोन बयखौबो आंनि बे चेनेलाव बरायबाय। जों दिनै क्लास 10 नि मेथ्सनि एक्सारसाइज 8.1 नि क्वेश्चन नम्बर 3 खौ सल्व खालामगोन। 1 आरो 2 खौ सल्व खालामखांबाय। नुवाखैब्ला बे भिडिअनि डिसक्रिप्शननि गाहायाव लिंक होना दोनखादों, बेवहाय थांनानै नाय। लोगोसे बे 3 नि सल्व खालामनायखौ मोजाङै बुजिनोब्ला नोंसोरो बे चेप्टारखौ लानानै जे आं मोनसे इन्ट्रोडक्शन पार्टनि भिडिअ बानायदोंमोन ना, बै इन्ट्रोडक्शन पार्टनि भिडिअखौ नोंथांमोना थांनानै नायग्रोहैथार। अब्लासो नोंथाङा मोजां बुजिगोन। मानो मोजां बुजिगोन? बे इन्ट्रोडक्शन पार्टनि भिडिअ आं गोनां खोथा, मिथिनो गोनां बाथ्राखौ फोरमायना होदों। ओंखायनो नोंथांमोना बे भिडिअखौ नायाखैब्ला नायग्रो, आरो बेनि थाखाय बे भिडिअनि डिसक्रिप्शननि गाहायाव लिंक होना दोनदों, बेवहाय थांनानै नायग्रो। अब्लासो नोंथाङा बे 3 नि सल्व खालामनायखौ नायफै। स' 3 खौ बोरै सल्व खालामलाङो जों नायनोसै। 3 आव मा होनाय दं क्वेश्चनआ? इफ sin a इक्वल टू 3/4 कैलकुलेट cos a tan a। बा जों cos a आरो tan a दिहुननांगौ। माने मा होनदों? sin a आ बेसे होनाय दङ 3/4। अब्ला जों मा दिहुननांगौ? cos a आरो tan a खौ दिहुननांगौ। नाय, बिनि एन्सारखौ जों मोननै राहायै जों होनो हायो दै। गिबि राहाखौ आं फोरोंग्रोगोन, बिनि उनावहाय आं उननि राहाजों फोरोंगोन। अके, स' बेखौ सल्व खालामनो थाखाय माखौ होनाय दं बेखौ लिरगो। व्हाट इज गिवन? इउ जास्ट राइट। होनाय दं फर इंलिश मिडियाम इउ राइट गिवन। मा होनाय दङ? sin a इक्वल टू बेसे होनाय दङ? 3/4। स' cos a tan a खौ दिहुननो थाङोब्ला जोङो गिबियावनो मोनसे आखान्थिथामनि गोनांथि जागोन। अके, होमबा बे मोनसे आखान्थिथामखौ जोङो हमनानै लानांगोन। मानो हमना लानांगोन? जोंहा आखान्थिथामखौ होनाय गैया। ओंखायनो जों हमना लानो जे मोनसे आखान्थिथाम हमना लाबाय ABC खौनो होननानै हमना लानोसै जोङो। आरो बे आखान्थिथामा मा जानांगोन? बे ट्रायंगोला मोनसे राइट एंगल ट्रायंगल जानांगोन, माने खनासे आखान्थिथाम जानांगोन। खनासे आखान्थिथाम माने मोनसे खनाया, मोनसे एंगोला 90 डिग्री जानांगोन। अके, स' बेवहाय मा खना नांफाना दं नायलाय? ए होनना बुं, ए बावबो ए बावबो ए, गासैयावबो ए खना नांफाना दं। होमबा बे ए खनाखौ नोङो नैबिथिं ला। नों बेयावबो लानो हागोन, बावबो लानो हागोन। जाय 90 डिग्री, नैबे खनायाथ' 90 डिग्री जाबायना, बे एंगोला, बेखौ लानाङा। बे ए खनाखौ नों बेयावबो लानो हागोन, बेयावबो लानो हागोन। अके, होमबा बेखौ आं मा लानोसै? साप'ज बि खौनो लाबाय दे। होमबा बेखौ मा लानोसै? सि। होमबा मा मोनसे ट्रायंगल जाखो बियो? मोनसे आखान्थिथाम जाबाय। ABC ट्रायंगल जाबाय। अके, ABC आखान्थिथाम जाबाय। बे आखान्थिथामखौथ' होनाय गैयामोन नालाय, जोङो दिहुननो थाखायसो बेखौ हमना लादों। ओंखायनो जोङो लिरनांगोन हमबाय। हमबाय लेट। अके, ABC आ मोनसे आखान्थिथाम। आं बर'निखौ लिरगोनि नाय। ABC आ मोनसे आखान्थिथाम जेराव एंगल B आ बेसे डिग्री? 90 डिग्री। एंगल B माने नैबे खनाखौ होननाय बुंनाय जादों दे। बे खनाया बेसे डिग्री? 90 डिग्री। अके, इंलिश मिडियामना बिदि लिरबानो जाबाय। ABC इज ए राइट एंगल ट्रायंगल एट B। स' नैबे खनाखौ जोङो, नैबे एंगलखौ जोङो 90 डिग्री होननानै हमना लाबाय। आरो जाय एंगलखौ जोङो जाय एंगला नांफाना दं बेखौ नैबे साइडथिं लाबाय। दानिया इन्ट्रोडक्शन पार्टनि भिडिअ'दे आं मोनसे खिन्थादोंमोन ना, मामोन? sin a खौ जों मा लिरनो हायो होन्दोंमोन आं? P/H लिरनो हायो होन्दोंमोन आं। अके, मा खिन्थादोंमोन? sin थीटा इक्वल टू मा लिरनो हायो? P/H। सोरबा साननो हागौ बे थीटाया मा? थीटा माने जायखिजाया मोनसे एंगल, जायखिजाया मोनसे खना। बेयो एबो जानो हागौ, सिबो जानो हागौ, बिबो जानो हागौ। जायखिजाया मोनसे खना। बेवहाय मा खना दङ? ए खना ना? ए एंगल। जायखिजाया मोनसे खना थाफागोन साइनजों, अब्ला जों मा लिरनो हायो? P/H लिरनो हायो। P माने मा? P माने पारपेन्डिकुलार, माने थोंगोर। H माने मा? लाव आखान्थि। मोनसे खनासे आखान्थिथामाव, मोनसे राइट एंगल ट्रायंगलाव जोंहा मोनबेसे रोखोमनि आखान्थि थायो? मोनबेसे रोखोमनि साइड्स थायो? मोनथाम रोखोमनि साइड्स थायो। मा मा बेलाय? बेस, जायखौ जों हासा होननानै बुंनो हायो। लाव आखान्थि, जायखौ जों मा होनना बुङो? हाइपटेन्यूज होनना बुङो। आरो मोनसेया जाबाय थोंगोर, जायखौ जों मा होनना बुङो? पारपेन्डिकुलार। जाय आखान्थिया थोंगोर, बै आखान्थिखौ जों पारपेन्डिकुलारखौ P जों लिरनाय जायो। आरो जाय आखान्थिया लाव आखान्थि जाना दं, माने हाइपटेन्यूज जाना दं, जों बेखौ माजों लिरनाय जायो? H जों लिरनाय जायो। नाथाय मोनसे खोथा गोसोआव लाखि दे,
मोनसे बेबायदि आखान्थिथामाव बेबायदि ट्रायंगोलाव बबे लाव आखान्थि जागोन माने बबे हाइपोटेन्यूज जागोन बबे थोंगोर जागोन बबे पारपेंडिकुलार जागोन बबे हासा जागोन माने बबे बेस जागोन बेखौ दिहुननोब्ला नोंथांमोना मोनसे बाथ्रा जेब्लाबो गोसोआव लाखिनांगोन जायखौ आं क्वेश्चन नम्बर 1 सल्व खालामनायावबो बुंबोदों क्वेश्चन नम्बर 2 नि सल्व खालामनायाव बुंबाय थादों आरो इंट्रोडक्शन पार्टनि भिडिअ'बो बुंबाय थादों नाय बावदि नों मा खना नुदोंना ए खना नुदोंना बे ए खनाखौ नोजोर हो बे ए खना ना बे ए खनानि नै बिथिं थानाय ओके अपोजिटआव थानाय साइड होनना बुङो दे द साइड अपोजिट टू ए होनना बुङो बेखौ माने ए खनानि नैबे साइडथिं थानाय आखान्थिखौ जेब्लाबो मा लागोन आङो थोंगोर लागोन जाय खनाखौ नोङो साइनजों लादों बा कसजों लादों बा टेनजों लादों नों जायखिजाया बे थाम खना सरै रुजुथायजों लादों ट्रिगोनोमेट्रिक रेशियोजों नों जाय खनाखौ लादों बै खनानि नै बिथिं थानाया जेब्लाबो मा जायो थोंगोर जायो बे बाथ्राखौ गोसोआव लाखि दे होमबा बेयावहाय बे ट्रायंगोलाव बबे थोंगोर आखान्थि जाना दं BC ओके जुदि नाय आङो C खनाखौ लानायमोनब्ला माने नैबे ए नि जायगायाव आं जुदि C खौ लानायमोनबा होमबा थोंगोरा बबे जागौमोन बे C खनानि नै बिथिं थानाय आखान्थिया जागौमोन नैबे मा जागौमोन थोंगोर जायखौ जों हासा बायदि नुदोंना बेसो मा जागौमोन थोंगोर जागौमोन बुजिबायना बे C नि बिथिं थानाय ओके होमबा नायदो होमबा थोंगोरखौथ' मिथिखाबाय थोंगोर P आसो नैबे बे थोंगोर जाना दं दै आरो मानो थोंगोर जाना दं आं बुजायखाबाय बे ए खनानि जायखौ खनाखौ लाफादों बे खनानि नै बिथिं थानाया जेब्लाबो आरो दानिया नैबे H खौ माखौ लायो हाइपोटेन्यूजआ माखौ लायो लाव आखान्थिया माखौ लायो नाय बेबो जोबोर गोरलै बे मा खना 90 डिग्री खना ना बे 90 डिग्री खनानि नै बिथिं थानाय माने अपोजिट साइडआ बिनि नै बिथिं थानाय दै जेरैहाय बिनि जेरै नैबेखौ लादोंमोन ना थिग बेबायदिनो बिनि नै बिथिं थानाया मा जायो लाव आखान्थि आरो लाव आखान्थिखौ मा दिन्थिनाय जायो H जों दिन्थिनाय जायो ओके बा लाव आखान्थिया सोर बहाय AC आन्डारस्टुड स' नाय साइन ए खौ जों मा मोन्दोंमोन नाय साइन ए खौ मा मोन्दोंमोन जों 3/4 मोन्दोंमोन ना बेखौ आं बाव फज'फैनोसै नै साइन ए इक्वल टु 3/4 माने साइन ए जायगायाव मा लायो हायो होननाय जादों 3/4 लानो हायो होननाय जादों ओके होमबा बिनिफ्राय मा बुजिखो नोंसोरो 3/4 इक्वल टु BC/AC माने मा बिसोर मोननैजों इक्वेल समान माने बेनो बे होननाय जादों ओके होमबा BC आ सोर BC आ बेसेबां जों समान जानांगोन 3 जों समान जानांगोन बिदिब्ला AC आ सोरजों समान जानांगोन 4 जों समान जानांगोन होमबासो बेनो बे जागोन ना इक्वेला माखौ फोरमायो बिसोर मोननैजों समान बेखौ फोरमायो बिसोर मोननैजों समाना माखौ फोरमायो बेनो बे होमबा बेनो बे जानोब्ला BC आ बेसे 3 जानांगोन AC आ बेसे 4 जानांगोन क्लियार जाबायना बा E सिन जायगायाव मा दङ थारमाने 4 दङ B सिन जायगायाव मा दङ 3 दङ होमबा जोङो BC निखौ बेसे मोनखो नायलाय BC नि जखाखौ जों 3 आरो AC नि जखाखौ जों बेसे मोनखो 4 दानियाथ' जोंहा नैबे AB नि आखान्थिनि जखाखौ मिथिथारनांगोन होमब्लासो जों माखौ दिहुननो हागोन बे cos A आरो tan A खौ दिहुननो हागोन आरो मानो दिहुननो हागोन बेखौ मिथिब्लासो दा नायलांबाय थाबानो बुजिगोन नोंसोरो ओके होमबा नैबेखौ बोरै दिहुनगोन दानिया मोनसे खोथा जाफैबाय नोंसिनि गोसोआव बेखौ दिहुननायाथ' जोबोद गोरलै मा फर्मुला बाहाय पाइथागरासनि फर्मुला बाहाय पाइथागरासनि फर्मुलाखौ गोसोआव दंना बयबो पाइथागरासनि फर्मुलायाथाय मामोन मोनसे खनासे आखान्थिथामाव माने मोनसे राइट एंगल ट्रायंगोलाव ओके लाव आखान्थिनि स्क्वायर माने H स्क्वायर इक्वल टु जों मा लानो हायो थोंगोर आखान्थिनि स्क्वायर माने P स्क्वायर थोंगोरखौ P जों दिन्थिनाय जायो दै आरो हासाखौ मा दिन्थिनाय जायो B स्क्वायर बा नैबे फर्मुलाखौनो जों मा होनना बुङो पाइथागरासनि फर्मुला हाइपोटेन्यूजनि स्क्वायर इक्वल टु पारपेंडिकुलारनि स्क्वायर प्लास बेसनि स्क्वायर माने मा लाव आखान्थिनि स्क्वायर समान हासा आखान्थिनि स्क्वायर प्लास थोंगोर आखान्थिनि स्क्वायर आरो नोंसोर बयबो मिथिखागौ जे बावहाय बबे लाव आखान्थि जाखो नाय नैबे लाव आखान्थि जागोन जेब्लाबो नैबे 90 डिग्री खनानि बिथिं थानाया जेब्लाबो लाव आखान्थि जायो होमबा लाव आखान्थिबा जोंहा लाव आखान्थिया सोर जाना दङ हाइपोटेन्यूजआ AC जाना दं होमबा जों मा लिरनो हायो ट्रायंगोल ABC निफ्राय
you just write from triangle ABC मा लिरनो हायो h square equal to p square plus b square लिरनो हायो होमबा h आ सोर जाना दङ लाव आखान्थिया सोर जाना दं नैबे ac आ ac स्क्वायर आ जाना दं ओके थोंगोरा सोर जाना दं p माने थोंगोरा सोर जाना दं नैबे बे मामोन b मोन bc स्क्वायर आ जाना दं bc स्क्वायर होमबा बेस माने हासाया सोर जाना दं नैबे माने मा स्क्वायर ab स्क्वायर ओके स' नैबेखौ लिरलायनो गोनांथि गैया दे आं जास्ट बुजिनो थाखायसो लिरदों आखान्थिथाम ABC निफ्राय जों बेखौ लिरनो हायो आरो बे मा पाइथागरासनि फर्मुला बेयो पाइथागरासनि मावसुलु बायदियै you just write according to the Pythagoras formula होमबा AC निखौथ' मोनखादोंमोन ना नै AC निया बेसे 4 स्क्वायर जासिगोन बे AC आ जुदि 4 बा AC स्क्वायर आ 4 स्क्वायर जासिगोन BC खौ मोनदोंमोन BC 3 होमबा BC स्क्वायर माने मा जासिगोन 3 स्क्वायर होमबा नुबायना AB नि मानखौ जों दिहुननो हासिगोन 4 स्क्वायर माने 4 into 4 16 3 स्क्वायर माने 3 into 3 9 होमबा AB स्क्वायर जों AB नि भेलु दिहुननो नागिरदों नैबे AB नि दे बे AB नि ओंखायनो आं बेखौ बिथिं बारहोनोसै होमबा मा जागोन 16 minus 9 इक्वल टु बिथिं मा जाबाय AB स्क्वायर जाबाय आन्डारस्टुड बिनिफ्राय बेखौ माइनास खालामबा बेसे 16 निफ्राय 9 खौ माइनास खालामसै जोङो 7 जागोन बियो होमबा जोङो सोरनि भेलु नांगौनो AB नि होमबा AB नि भेलु नांगौबा जोङो नैबे स्क्वायरखौ जोङो मा खालामनांगोन गारनांगोन होमबा बे स्क्वायरखौ गारोब्ला जोंहा मा जायो आं बुंबाय थाखादों माने AB ल' लाखियोब्ला ओके एक मिनिट होमबा बिथिं आं जुदि AB ल' लाखियोब्ला बिथिं मा फैगोन जोंहा रुट अभार आरो मा फैयो प्लास माइनास रुट अभार जाफैयो आं बुंबाय थाखादों दे बे स्क्वायरखौ बिथिं लायाबा बिथिं मा जाफैगोन रुट अभार माने जेनेबा नै AB स्क्वायर इक्वल टु 7 जाना दं बियो आं जुदि AB खौल' लिरोबा बिथिं मा फैयो प्लास माइनास रुट अभार 7 फैयो नाथाय AB आ मा नोजोर खालामनाय नोंसोर AB आ मा मोनसे आखान्थिनि लावथाइ लेंथ अफ ए साइड अफ ए ट्रायंगल होमबा मोनसे आखान्थिथामनि जखाया मालाबाबो माइनास जानो हाया दानख' जानो हाया ओके द लेंथ अफ द साइड अफ ए ट्रायंगल नेभार कैन बी नेगेटिभ होमबा बेवहाय जोंहा माइनास जानायनि खोथायानो फैया ओंखायनो बेवहाय अनलि प्लास माइनासनि खोथाखौनो लानांला ओके होमबा जों AB खौ मोनबाय AB आ बेसेमोन 7 मोनबाय नै बिनिखौ बेसे मोनदोंमोनलाय BC आ 3 मोनदोंमोन आरो AC खौ बेसे मोनदोंमोन 4 नै बेनिफ्राय 9 निफ्राय होमबा EB खौ बेसे मोनखो जोङो रुट अभार 7 मोनबाय रुट अभार 7 आरो रुट अभार 7 खौ जों सिम्प्लिफाइ खालामनो हाबावगोन ना फिसासिन खालामनो हागोन हाया ओके स' जों दानिया cos A खौ दिहुननो हासिगोन cos A माने मामोन फर्मुलाया गोसोआव दंना नैबे cos थीटा इक्वल टु B बाय H दै बेनिफ्राय tan थीटा इक्वल टु मामोन P बाय B आरो दानिसो लाखांबाय sin थीटानि फर्मुलाया B बाय H P बाय H सरि बे फर्मुलाखौ गोसोआव लाखि P बाय H B बाय H आरो मोनसे जाबाय P बाय B ओके होमब्ला cos A बाबो जों मा लिरनो हायो नै B बाय H खौनो लिरनो हागोन B माने मा मिथिखाबाय ना B माने हासा ओके जों दानि बावैसो मोनदोंमोन ना B आ सोरमोन नैबे A मोन ना बे B मोन बे C मोन नैबेयो मामोन हासा माने B जाना दंमोन दै आरो नैबे मा जाना दंमोन जोंहा लाव आखान्थि माने H जाना दंमोन नैबे मा जाना दंमोन P जाना दंमोन होमबा B माने सोरखौ लिरनो हागोन नों बिदिब्ला AB खौ लिरनो हागोन H होमबा जों माखौ लिरनो हागोन AC खौ लिरनो हागोन H माने लाव आखान्थिखौ लिरदों ओके हाइपोटेन्यूज आन्डारस्टुड H माने हाइपोटेन्यूज P माने पारपेन्डिकुलार B माने बेस जेबो गोरा गैया होमबा दानि बावैसो मोनलांनाय जा AB नि भेलुखौ बेसे मोनखोमोनलाय रुट अभार 7 मोनदोंमोन ना बेखौ पुट खालामदो AB नि जायगायाव AB इक्वल टु जों दानि रुट अभार 7 मोनाखै होमबा बेखौ जास्ट फज'फैबाय बेवहाय AC नि भेलुखौ बेसे मोनदोंमोन जोङो 4 मोनदोंमोन AC निखौ 4 मोनाखैमोन होमबा बे जाबाय cos B नि भेलु सरि बे B नङा दे बे A सो बे A आं B लिरफ्लांदों दानिया नों मा दिहुनदो
tan a खौ दिहुनदो tan a बो दिहुननांगौमोन नालाय tan a नि फर्मुलाया मा p by b बा बबे p जाना दङ नैबे b c आ बबे b जाना दं नै a b आ बा b c नि भेलुआ बेसेमोन लिरदो b c नि भेलुखौथ' जों 3 मोनदोंमोन ना आरो a b नि भेलुआ बेसे √7 होमबा tan a therefore tan a बा tan a नि भेलुआ जोंहा 3/√7 जास्ट बेबायदि दिहुननो हागोन जों स' जोंहा दिहुननो गोनां एन्सारखौ मोनबाय cos a नि भेलुखौ बेसे मोनगोन √7/4 आरो tan a नि भेलुखौ बेसे मोनगोन 3/√7 दानिया सेकेन्ड मेथडजों बोरै खालामनांगौ बिनि थाखाय बे चेप्टारनिनो एक्सारसाइज 8.3 माने सोंनाय बिदां 8.3 निफ्राय जोङो माखासे फर्मुला बाहायगोन बे फर्मुलाखौ नोंसोर 8.3 आव मोनगोन नाथाय आं बेवहाय बाहायग्रोनानै बिनि एन्सारखौ दिहुनगोन ओके बाहायग्रोनानै दिहुनोब्ला नोंसोर बुजिगोन ना बुजिया आं मिथिला नाथाय फर्मुलाखौ जुदि नोंथांमोना मोजां गोसोआव लाखियोब्ला जोबोद गोरलैसिन आरो बिनिख्रुइ होमबा नायलां फर्मुलाया मा फर्मुलाखौ आं गिबियावनो खिन्थाग्रोनि बे फर्मुलायानो जाहैबाय नैबे sin स्क्वायर थीटा प्लस cos स्क्वायर थीटा इक्वल टू जेब्लाबो मा लिरनो हायो 1 बे फर्मुलाखौ गोसोआव लाखिदे नांथारगोन बे फर्मुलाखौ नोंसोरनो sin स्क्वायर थीटा प्लस cos स्क्वायर थीटा इक्वल टू 1 आरो बे थीटा थानांगोन बेवहाय मोनसे खनायानो थानांगोन माने नै ओरैबायदि आरो sin स्क्वायर जेनेबा 30 डिग्री बा cos स्क्वायर बेजोंबो मा थानांगोन 30 डिग्री होमबासो मा जागोन 1 जागोन ओके जुदि बे 30 नि जायगायाव ए दंब्ला बेयावबो मा थानांगोन ए बा ए जाजोबनांगोन आरो होमबा बुजिबायना बयबो माने sin स्क्वायर a प्लस cos स्क्वायर a जों मा लिरनो हायो 1 लिरनो हायो होमबा sin स्क्वायर b बा जोङो cos स्क्वायर b जों मा लिरनो हायो 1 बे b बा बे b जानांगोन माने एंगोला एखे जानांगोन दै खनाया एखे जानांगोन बे फर्मुलामोन बेनिफ्राय मोनसे फर्मुला दङ बे जाहैबाय आं मोननैसोल' फर्मुला खिन्थाग्रोगोन दे बेवहाय मानो होनबा जोंनो गासैबो फर्मुलाखौ नांजोबा बे फर्मुलाखौ नोंसोरो उनावहाय मोनजोबगोन गासैखौबो बे जाबाय नैबे बे मोननै फर्मुलाखौ जों बाहायगोन दे बेखौ नोंसोरो नोट खालामना ला नोंसोरनि नोटबुकआव होमबा मा tan थीटा इक्वल टू जों मा लिरनो हायो sin थीटा बाय cos थीटा माने sin थीटाखौ cos थीटा जों डिवाइड खालामबा जों मा मोनो tan थीटा होमबा बे फर्मुलाया नैबेजोंबो गोरोबगोन बे a बा गासिबो खनाया a जाजोबनांगोन बे cos जागोन दे बे b बा बेयावबो b बावबो b जागोन ओके बे मोननै फर्मुलाखौ जों बाहायगोन होमबा नाय बिनि थाखाय नोंसोर मा लिर एसे टाइम लागोन दे भिडिअआ गोलाव जाबाय जानो हागौ अब्लाबो नोंसोर जुदि मोननै राहाजों खालामनो गोसो दंब्ला नायलांबाय थादो आरो जुदि सिगांनि खालामनायजोंनो मोजां मोनदोंब्ला जेबो नंला बेजोंनो खालामलांबाय थाबानो जाबाय होमबा होनाय दं that is you write given what is given मा होनाय दंमोन sin a equal to 3/4 ओके सो जों मा मिथिगौ बेखौ लिरदो we know that जों मिथिगौ दि sin स्क्वायर a प्लस cos स्क्वायर a इक्वल टू मा लिरनो हायोमोन 1 लिरनो हायोमोन आं दानि बावै फर्मुला होदोंमोन ना मोनसे बे फर्मुलाखौ दे sin स्क्वायर थीटा प्लस cos स्क्वायर थीटा आं दानिसो बुंदों ना नै sin स्क्वायर थीटा प्लस cos स्क्वायर थीटा इक्वल टू 1 लिरनो हायो बे a बो जानो हागौ b बो जानो हागौ जेबो फाराग गैया नो डिफरेंस ओके सो जोंहो मा खालाम बेखौ बैथिं लांनांसिगोन दे होमबा cos स्क्वायर a खौल' लाखियोब्ला बिथिं माफोर जागोन बियो माइनास जाफैबाय ना माइनास जाफैबाय नै आन्डारस्टुड होमबा cos स्क्वायर a इक्वल टू 1 आ 1 माइनास आ माइनास sin a नि भेलुआ बेसेबां 3/4 होमबा sin स्क्वायर a बा मा जागोन गोसोआव दं मा जागोन 3/4 होल स्क्वायर जागोन sin स्क्वायर a माने मा sin a होल स्क्वायर दै गोसोआव लाखि sin a होल स्क्वायरखौ मा लिरो sin स्क्वायर a लिरो बे स्क्वायरखौ जेब्लाबो नैबे sin जों लिरफायो a जों लिरफानाङा होमबा sin स्क्वायर a बा मा जागोन 3/4 होल स्क्वायर नोंहा sin a नि मानासो 3/4 ना होमबा sin स्क्वायर a नि माना मा जागोन 3/4 स्क्वायर जागोन स्क्वायर गोनांबा स्क्वायर होबानो जाबाय आन्डारस्टुड होमबा 1 माइनास बे स्क्वायरा 3 निबो माने 3 स्क्वायर माने 3 * 3 9 4 स्क्वायर माने 4 * 4 16 सो नायलांदो बिसोर मोननैजों जों डाइरेक्ट माइनास खालामलायनो हाया ओंखायनो आं मा लासिगोन एलसीएम माने दुसासा लासिगोन
गाहायाव सोरल' दङ 16ल' ओंखायनो दुसासाया एलसिएमा सोर जागोन 16 गाहायाव जाय अनजिमाल' दं मा नाम्बार दं बेनो एलसिएम जागोन मोनसेल'बा आरो बा बहाय बिसोर मोननैजों डाइरेक्ट माल्टिप्लाइ खालामखा मानो होनबा बेहा गाहायाव अनलि 1 दङ होमबा 1 जों 16 जों माल्टिप्लाइ खालामबा सानजाबा 16 खौनो मोनो होमबा माइनास दंबा माइनास होदो दानिया बेथ' गाहायाव दंना 16 बेहा गाहायाव गैयामोन दै ओंखायनो बेजों डाइरेक्ट माल्टिप्लाइ खालामहरबानो मोनखागोन नोङो गाहायाव जुदि जेबो गैयाबा डाइरेक्ट माल्टिप्लाइ खालामहर 1 जों 16 जों माल्टिप्लाइ खालामबा 16 मोनगोन 16 जों 16 डिभाइड खालामनांगोन गाहायाव दंब्ला डिभाइड खालामनांगोन बेजों डिभाइड खालामबा बेसे मोनो 1 नाथाय 1 मोनबाय ना बेखौ गोजौनिजों माल्टिप्लाइ खालामदो माने सानजाब मा मोनगोन नोंलाय 9 मोनगोन ना होमबा बेनिफ्राय बेखौ माइनास खालामबा बेसे जागोन 7/16 जागोन नाथाय आं मा होनदोंमोन नैबे cos a निसो मान नांगौ जोंनो cos a नि आन्डारस्टेन्ड cos a निसो मान नांगौ जोंनो cos a नि होमबा जों बे स्कुवेरखौ गारनांगोन बे स्कुवेरखौ गारनोबा जोङो बिथिं स्कुवेर लायाबा बिथिं मा जाफैयो होनदोंमोन आं दहायो रुट अभार जाफैयो आरोबाव प्लास माइनास जानायनि खोथायानो फैया दै मानो होनबा cos a नि भेलुआ जोंहा बेवहाय मा जानाय नङा माइनास जानाय नङा ओके दानि मोनदोंमोन ना नोंसोरो cos a नि भेलुखौ माइनास मोनहैदोंमोन नामा माइनास मोनहैयाखैना बेबायदि आरो होमबा बे रुट अभारा सोरनिबो 7 निबो आरो सोरनिबो 16 निबो माने जों बेखौ एक्सट्रा खालामनो हायो नोंसोरथ' बयबो मिथिखागौ बेखौ क्लास 9 आव मोनबोजोबनाय बेफोरो गासिबो होमबा रुट अभार 16 माने मा खालामनो हायो रुट अभार 16 खौ जों ओरै खालामनो हाया होमबा 4 स्कुवेर लिरनो हायो 4 × 4 मा 16 नङा बा स्कुवेरजों रुटजों दानजायो जेब्लाबो होमबा मा थागोन अनलि 4 होमबा जों एन्सारखौ बेसे मोनखो रुट अभार 7/4 मोनबाय स' cos a नि भेलुखौ मोनबाय जोङो नै जोंखौ cos a दिहुनथिनदोंमोन ना बेखौ मोनबाय दायो सोरखौ दिहुनगोन 10a बेखौ बिदिनो लिरदो 10a बा मा लिरनो हायो sin a/cos a अके नैबे फर्मुलाखौ बाहायबाय आं tan θ = sin θ/cos θ बे फर्मुला दे बे a बा बेबो a जाजोबगोन अके स' नायलां sin a नि भेलुखौ बेसे मोनखो जास्ट फज' sin a नि भेलुआ बेसे होनाय दंमोनलाय नायलाय 3/4 होनाय गैया होमबा बे 3/4 खौ नैबे sin a नि जायगायाव फज'नोसै जोङो 3/4 अके cos a नि भेलुखौथ' मोनखाबाय नै रुट अभार 7/4 बा बेवहाय गाहायाव थानाय मोननैबो एखे नै बेहाबो गाहायाव 4 दङ बेहाबो गाहायाव 4 दं दानजाबाय बिसोरो होमबा मा थागोन 3/√7 नै बेबायदिबो जोङो दिहुननो हायो एन्सारखौ एखे मोनहैबाय ना स' नोंथांमोना बबे मेथडखौ गोरलैसिन मोनदों सेकेन्ड मेथडखौ गोरलैसिन मोनदों ना फार्स्ट मेथडखौ गोरलैसिन मोनदों कमेन्ट खालाम जुदि बे भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला बे भिडिअखौ लाइक खालामनो दाबाव आरो नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा बेबायदि भिडिअ नायबाय थानो थाखाय आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौ थुनानै हो स' उननि भिडिअ लोगो मोनगोन आं उननि भिडिअ नैबे नेक्स्ट नाम्बारनि कुइसन्सखौ सल्भ खालामनो हागोन माने नाम्बार 4खौ ओंखायनो नोंथांमोन बयखौबो लोगो मोनफिनगोन होननानै आं आसा खालामबाय स' see you in my next video. Thank you.